ओनसोलनि आइजोफोरखौ जों माबोरै सांग्रांथियाव लाबोनानै बैफोर जेंनाफोरनिफ्राय जों रैखाथि होनो हागोन आरो बेफोर हाबाफारिया जोंनि थाखाय जे एखेबारे गाज्रि बेखौ जों माबोरै मिथिहोनो हागोन बेनि सायाव जों गोबां खामानि मावलांगोन होननानै जोंहा मिजिं थिनाय दं। आंनि फोथायनाय मथे बर' बिमा गौथुम दानायनि उनाव थारैनो जों एसेबाबो सोलायनाय फैगोन होननानै आं साननो हायो। मानो होनना बुङोबा आथिखालाव जोङो मोनफा मोननै खामानिखौ मावबोगासिनो दं। बेखौ लानानै माखासे ओनसोलफोराव जोंखौनो दिनै बर' रायजो राजाफोरा खावलायहरो जे नोंथांमोना जोंनि ओनसोलाव ओरैबायदि घटना जादों, ओरैबायदि जेंना जादों, सोरनिबा हिनजावा सोरजोंबा खारलांदों, सोरनिबा फिसाया बहाबा ड्राग्स जानानै दं, बहाबा सोरजोंबा बायदिसिना जाथायाव गफबनानै दं, बेफोरखौ एसे सामलायफै, सावरायनो फै, बुजायफै होननानै दासिम लेंहरनाया जोंनि ओनसोलाव जागासिनो दं। आरो बेफोरबायदि जुदि रायजोफ्रा सांग्रांथि जानानै जोंनि गौथुमखौ बयबो बुजि मोननानै लेंहरलायनायनि गेजेरजों एबा जोंबो गावबो आगबारिलांनायनि गेजेरजों जुदि जों मावफुंलायोब्ला थारैनो ओनसोलफोराव जोंनि बेफोरबायदि गाज्रि जेंनाफोरा लासैनो जोबलांगोन होनना बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासैबो रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय जासिहरबाय। बर' बिमा गौथुमखौ दाफुंनायनि गुबै नोजोर थांखियानो जाबाय जोंनि बर' माहारिनि गेजेराव आथिखालाव गोबां जेंना नुजाथिदों आरो बै जेंनाफोरखौ सुस्रांनाय जिथु हाबाफारि, बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा गावसोरजों मोनसे सांग्रांथि बर' आइजोनि गोनांथि जादों होननानै हमदांनो हानानै बिथांमोना बे आफादखौ जोंनो दाफुंना होनाय जादों। आथिखालाव बेफोर माखासे आइजोफोरखौ जोङो नुनो मोन्दों जे जेबो सांग्रांथि गैयै आरो गुबुन हौवाफोरजों खारफानाय बा दोनखारजानाय जिनाहारि खालामजानायखौ जों नुनो मोनबाय थादों। बेफोरनि बेलायाव नोंथांमोना माबायदि हाबा मावलांगोन होननानै थांखि लादों? बेफोरनि हाबाफारिखौ जोङो ओरैबायदि लागोन, जों जेथिया जों दा जिल्ला गौथुम दादों आरो जिल्ला गौथुमनि उनाव जों आनसलिक गौथुमफोरबो दागोन आरो बेखायनो गावबा गावनि जिल्लानि सिङाव थानाय एबा गावबा गावनि आनसलिकनि सिङाव थानाय गासैबो आइजोफोरनि गेजेराव जों सांग्रांथि हाबाफारि जों लाबाय थागोन। सांग्रांथि सावरायनाय गौथुमफोर माखासे जोङो खालामबाय थागोन आरो जोंनि ओनसोलनि आइजोफोरखौ जों माबोरै सांग्रांथियाव लाबोनानै बैफोर जेंनाफोरनिफ्राय जों रैखाथि होनो हागोन आरो बेफोर हाबाफारिया जोंनि थाखाय जे एखेबारे गाज्रि बेखौ जों माबोरै मिथिहोनो हागोन बेनि सायाव जों गोबां खामानि मावलांगोन होननानै जोंहा मिजिं थिनाय दं। गुबुन हारिफोरजों लोगोसे बर' हारिनि गेजेरावबो गोबां लाइमोनफोरानो गाज्रि बा निसा मुवाजों गफबनानै थाग्रा जाबाय। बे बुब्लियाव नोंथांमोना बर' बिमा गौथुमनि जानानै बर' बिमाफोरनिसिम माबायदि खोथा बा माबायदि सांग्रांथि थानांगौ होननानै खालामनांगौ होननानै फोरमायनो सानो? बेफोरनि सायाव मावनांगौआ थारैनो बर' बिमा गौथुमनिल' नङा, बेयो गासैबो बर' माहारिनो होननानै आं सानो। बेखायनो बर' माहारिनि साफ्रोमबो गथ' गथायफोरा गुबुनजों लोगोसे एबा गावसोरनो फेग्रा मुवा बाहायनानै जे गाज्रि लामाथिं थांगासिनो दं, बेफोरखौ फोसाबनाय सामलायनायाव जों बर' बिमा गौथुमा थारैनो जोङो गोख्रों नोजोर होगोन आरो दिनै बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुमखौ जि दाफुंबाय, बिनि गेजेरजों जोङो माखासे एवारनेस प्रग्रामफोर जों लागोन ओनसोलफोराव, स्कुलफोराव आरो माखासे फरायसाफोरनि गेजेराव बेफोरनि सायाव जों माखासे रेलिफोर लानायनिबो जों हाबाफारि लागोन। बेफोरखौ जोङो उनावसो मावगोन, समा जेथिया फैयो होमबानो जों बेखौ मावनो होननानै जों थांखि लागोन। बर' बिमा गौथुम दाखांनायनि उनाव बर' समाजाव माबायदि सोलायनाय फैगोन होननानै नोंथांमोना मिजिंथियो? आंनि फोथायनाय मथे बर' बिमा गौथुम दानायनि उनाव थारैनो जों एसेबाबो सोलायनाय फैगोन होननानै आं साननो हायो। मानो होनना बुङोबा आथिखालाव जोङो मोनफा मोननै खामानिखौ मावबोगासिनो दं। बेखौ लानानै माखासे ओनसोलफोराव जोंखौनो दिनै बर' रायजो राजाफोरा खावलायहरो जे नोंथांमोना जोंनि ओनसोलाव ओरैबायदि घटना जादों, ओरैबायदि जेंना जादों, सोरनिबा हिनजावा सोरजोंबा खारलांदों, सोरनिबा फिसाया बहाबा ड्राग्स जानानै दं, बहाबा सोरजोंबा बायदिसिना जाथायाव गफबनानै दं, बेफोरखौ एसे सामलायफै, सावरायनो फै, बुजायफै होननानै दासिम लेंहरनाया जोंनि ओनसोलाव जागासिनो दं। आरो बेफोरबायदि जुदि रायजोफ्रा सांग्रांथि जानानै जोंनि गौथुमखौ बयबो बुजि मोननानै लेंहरलायनायनि गेजेरजों एबा जोंबो गावबो आगबारिलांनायनि गेजेरजों जुदि जों मावफुंलायोब्ला थारैनो ओनसोलफोराव जोंनि बेफोरबायदि गाज्रि जेंनाफोरा लासैनो जोबलांगोन होननानै आंहा मिजिं थिनाय दं। गोजोनथाव खौरां! नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां! MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला।
क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलॉजी, जेनेरेल सर्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लाप्रोस्कोपिक ENT सार्जारी डिपार्टमेंट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेंट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।